deh Skona rút thảo đang bài full để góc đang thường na hồi gần về là hai cũng đang bài vậy hai cũng sẽ chọn nào vậy để gelo 풀खौनो जा फसायो फुलखौनो जा मोजां मोनो बियो दे एबार पायसा दौदो दे खाथियाव लाबोदो खाथियाव जाबावो एले मनो बावबाय दैखौ एसे दौदो दैयाबो दौदो एसे जाबावबाय मोनजानानै दैखौबो लोंबावो बा जादो जाबाय एसेल' दे गुलु ओरैनो माबानाय जाबाय गुलु एसेल' फोनाङै सोला बिदि खालाय औ मोनजानायखाय खुसिथार ना दिनै ini naibay ojekौ दौदो दाना एसेल' दौ जाथारो दैखौ दौदो एसे दे दै दौदो ना जादो सन्देसखौ ना आखाइसो जाबाय आखाइसो जादों आखाइसो जादों मोनजाबाय गुलुआ दिनै मेरला मेरलाथार नै गुलुआ लागुलायथारो मालाय पानी खाओ ये तो खोई के नहीं पानी खाओ लगे तो होते भी खोई apa itu olo khobi khai ba chikan deh dौदो एसे गुलुनो आखाइजों सोलाहो गुलु सिल जागोन दै गुदुंखौ दौवाखै दैया दौदो दै गुदुं लाबाखै खोमा गुलु लोंखायाखै मनो लांखायाखै बै गाइखेरनि गावसोर बानायजोबनायखाय गुदुं दै दिनै एफाफ्रा दौना गुदुं आं दै गुदुं थिखालायनोसै ओरैबाय
Dede, duduk. Duduk, gelo, sado. Sado. Perang dan ni sih. Perang lan sih. Chị bé hết đấy. 나. 돈은 시대 감독이 온 거고 아버지. 돈은 시대 감독이 온 거 하가 왜 힘든 거지? Hello. 잘라. Nah, gelo. Ai đi. Cứ thảo. Hả? 더 잡아야 뭐. Cứ thảo. 감독이 하가 왜 못사 스네우를 가시고. Mình ra bái, cô loa thế này mình là. 얘, 너. Chè, đâu đưa, chỉ qua đâu đưa. 불어 잡아 가면 되네. 그만해. Cô lô là đồ cái này kìa. 하나 이거 신디야 시냐? 자동차. 라야 신디만 그. Cô lô. Cô lô.